no khairo tongke kai tor bono no khairo sar ning tini suba marok sung phainuk phaikya boja bo thaya bo bisini andaro subai be khetang bo jung jalon tui खुलुमखा जत मिडिया रक मो तामुक संग बासाजाक रामनगर बिसिनी 4 नम्बर वार्ड संगरो सिनी वारियर्स वाइटेफ नि दीपक देबरमानी बुमा थांना 8 तारिखो ओ संसार न याकरि कलां थांका थैनाय बिनामन मुंगरिता देबरमा ओंका आबो खनावै बिनि अरो नाnya फाइका तै बनो संजेमानसा सिनी तिप्रमो थनैनै बनो सुबा सुरखा ओंका सामुंफ्रो सोंनायगोन आता मो खालायमान आबोनो नाnya फाइमानि तै बिनि आमा थैमानि बिनि जे दुख बिनि समवेदना जों जानोगो बिनि जे सुख दुख बिनि फेमिलिनि जे दुख तंगनि आ दुखनो जों अनुभव खालायो जों आसुं दुख जों साइबनो जों जरा फाइका हंके थांनां नांनाय हायबनो जों अमाहाय जराव माया नांनायमान जराव जों रहननान मुखुंया हंके ताखुक दीपक देबरमा बिनि जे तै बिनि फेमिलिनि जे दुख कष्ट आबनो जों शेयार खालामनायनि बागै देबनो सान्त्वनानि बागैनो जों दिनै अरो नायनानै फायमानि ताकायसा जागा अमनसे चकां आं बास्तलि बिसिनि आबंके तिनि तेरा देनंगि दंखा सिनि ताकुक सुमन्त देबरमान फा शान्ति देबरमा बो थैथांदोंमोन आरो बो जों सिनि लगी सबजोनाल चेयारमेन दंगो सिनि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट दंगो तै जतो सिनि वारियर्स दं जतन दंबायो आरो बो जों थांगिने मालाय फाइका बंगनबो समवेदना रखा तै किसा सुबा सुबुरि कै फैका अमा हाइकानो एलाकाओ जों ताबो अमन परे थांना आं रामपद कालापारा फाइसिं ते कालापद रामपद कालापारान परे जों विजयनगराव थानान दंखो ता फाइमानि जागाखौ बोजागोन अमर रामनगर बिसि 4 नम्बर वार्ड